Hello, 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 hello. Hello. America, most welcome. नेटानो गल गल जादोंलै नेट गल गल जादों मा ओंख्रि जाखो दाना ओंख्रिया जोंना दाउ फाजासोमोन दै दाउ फाजा आरोना ओमफ्राय थालिरजों आलुजों फाजा थालिर माबाजों मैखुनजों आलुजों फाजामोन आरोना ओमफ्राय दाउ बेदर फाजा ओंख्रि गैया नों जाया ना बुंबायबा माथो गल गलसो नेट प्रब्लेमलै नेट प्रब्लेम ओंखायनो बाय आं नेट प्रब्लेम खायनो नेट प्रब्लेम मा खालामनो मा एसे समायना नुदों कि होनना समायनाखा आङो बिराद अखा हाबायलै जोंखै बिराद अखा हाबाय आरोना रावबो गैयाना ब्रा मानसिफोरालाय मा सुगायगा एंड्रॉइड 3G गेमिंग हाय भैया बोल रहा है हाय हेलो बोलो कैसे है ओमफ्राय अनामिका सम सम गल गल जादों नेट प्रब्लेम खाय सम सम गल जादों आरोना ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे लोगोफोर ला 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 नेट प्रब्लेमलै प्लिज कमेन्ट कीजिए एवरीवन एबा बेसेबां जन नायबाय थादों कमेन्ट खालामना होदो सोर सोर नायदों लोगोफोर कमेन्ट खालामना हो खानायसो मानसावजोब्बाय आंहा कमेन्ट फरायनो मोनाबाथाय जाया गंसेखौबो लाबोनि र' नामजादा आदसा अके थेंक इउ सो माच कमेन्ट खालाम लोगोफोर थोड़ा थोड़ा बारिश आ रहा है सेल्फी ले रे राजखुंगुर बर' अके ब्र' नादना अके थेंक इउ सो माच राजखुंगुर बर' मस्ट वेलकाम नोंथांखौ आंनि सन्जय गरे लाइभ स्क्रिनाव बरायना लाग्रा जाबाय लोगोफोर सोर सोर दङ एभरिवान गाइस प्लिज कमेन्ट खालामनानै सापर्ट खालामदो एसे बर'जों बर' आंबो सापर्ट खालामखायो ओमफ्राय जाय आंजों गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै आंनि भिडिअ नायनानै हो आरोना लोगोफोर संगीता हेलो संगीता मस्ट वेलकाम जांगाव फाग्ला हाय ब्र मा हाय ब्र गुड इभिनिं नाना अके गुड इभिनिं ब्र ओमफ्राय प्रवीण चौधरी जय बाबा की हाँ जय बाबा की जय ओमफ्राय संगीता ने बोला 4 लाइक डन डार्लिंग थैंक यू सो मच 4 लाइक डन देने के लिए और एवरीवन गाइस कौन है कमेंट कीजिए क्या सब्जी खा के आया है बोलो एवरीवन गाइस कमेंट हाय खालाम हामबाय संगीता हामबाय सोर दङ कमेन्ट दैजिरि हेलो आदा दारना हेलो दैजिरि मस्ट वेलकाम नोंथांखौ आंनि सन्जय गरे लाइभ स्क्रिनाव बरायना लाग्रा जाबाय माहिनी हेलो सन्जय बोला हेलो माहिनी हेलो कैसे है बोलो बारिश आ रहा है रे थोड़ा थोड़ा बारिश माहिनी लाइक डान थेंक यू सो माच जेंगावा मादों मा मैगं जाखो ब्र मैगङा ब्र माबामोन दाउसोमोनलै न'आव दाउ बुथारदोंमोन आरोना दाउ फाजासो जेबो गैया ओमफ्राय माबा थालिर मैखुनजों आलुजों फाजा दाउ फाजा आरोना सांगिने बोला तुम तो बुड्ढा हो गया क्या बुड्ढा नहीं रे देखो मेरा बॉडी देखो गया ऐसा क्या बुड्ढा
नेट प्रब्लेम जाना दं लोगोफोर सेल्फी ले रे ले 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 थोड़ा थोड़ा ले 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 हेलो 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 हाउ आर यू कैसे है हेलो हेलो माहिनी हंसरा रे माहिनी क्यों हंस रहा है बुढ़ा हो गया एस बसुमतारी हेलो हेलो मोस्ट वेलकाम एस बसुमतारी रुकमो रुकमो लाइक डान थैंक यू सो मच मेरा एलबी स्ट्रीम में मोस्ट वेलकम रुकमो आसाम माही ऑन थैंक यू सो मच अनामिका ऑन थैंक यू सो मच माही थैंक यू सो मच रुकमो ने बोला है रुकमो ने बोला हेलो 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 थैंक यू सो मच एस बसुमतारी आगै सना दाना हेलो आब' मा खबर मा ओंख्रि जानानै फैखो आंनि एलबी स्ट्रीमाव खोन्थाहरदो दे एसे ओमफ्राय अनामिका अन थैंक यू सो मच माही अन थैंक यू सो मच माही जेंगाव येस ब्र यू नाइट इज भेरि प्रब्लेम बाट अके डान ओंलै ब्र बिराद नेट प्रब्लेम आंना ना जायगायाना नेटआ प्रब्लेम जादों न'आव माने न'निफ्राय बाहेरायाव ओंखारबा नेट नाङो ओमफ्राय बे न' सिङावबा नेट प्रब्लेम जागासिनो आरोना मा खालामनो ब्र अनामिका अन थैंक यू सो मच सोरबा मेसेज दानलाबायबाय नामालै हाइड खालामबाय नामा सरि मेसेज हाइड खालामनालै अके जागोनसो होनदों आच्छा एस बसुमतारी नों बहानिमोनलाय माही हेलो कैसे है माही बोलो अनामिका अन थैंक यू सो मच माहिनी कैसे है आपका हाल चाल बता दीजिए थोड़ा सा आपका हाल चाल कैसे चल रहा है आपका हाल चाल बता दीजिए त्रिपुरा का मौसम कैसा है थोड़ा बता दीजिए त्रिपुरा का मौसम कैसा है अनामिका ऑन थैंक यू सो मच माहिनी ऑन थैंक यू सो मच माहिनी मुझे हाथ दिया है आई एम एक्सेप्ट एस बसुमतारी आं क'क्राझार का ही अच्छा क'क्राझार का है अच्छा क'क्राझार का गुड क'क्राझारनि गुड थैंक यू सो मच अनामिका ऑन थैंक यू सो मच अनामिका मा ओंख्रि जाना फैखो माहिनी बोला है मैं तो ठीक है मौसम भी अच्छी है अच्छा ओके गुड महेश्वर ने बोला कहाँ से हो मैं आसाम से हूँ महेश्वर मैं आसाम से हूँ और अब आप बताओ आप कहाँ से हो अनामिका ऑन थैंक यू सो मच माहिनी ऑन थैंक यू सो मच माही अनामिका ऑन थैंक यू सो मच एस बसुमतारी नोंहालाय बबेनि आगै सना आं उदालगुरिनि आब' आं उदालगुरिनि अनामिका ऑन थैंक यू सो मच माही ऑन थैंक यू सो मच आशीष राजपूत आई एम फ्रॉम ग्वालियर मध्य प्रदेश अच्छा थैंक यू सो मच आपका इंट्रोडक्शन देने के लिए आशीष राजपूत थैंक यू सो मच मैं आसाम से हूँ आशीष माही ने बोला है ओके संजीत गुड नाइट बाय ओके ओके माही थैंक यू सो मच माही मेरा लाइव स्ट्रीम में आके मेरा लाइव में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच महेश्वर ने बोला टाटा ओके थैंक यू सो मच मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट देने के लिए एस बसुमतारी ओ डे नाम डाला ओके एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए एवरीवन गाइस कमेंट दैजिरिया मैडम मा ओंख्रि जाखो दादा ओंख्रिया जोंना दाउ भाजासोमोन दाउ भाजा ओमफ्राय आलुजों ओमफ्राय माबा मा होनना बुंगोन थालिर मैखुन भाजा कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ एस बसुमतारी बाय बाय आगै आंनिखौबो नायदै एस बसुमतारी आब' आंनि भिडिअ कमेन्ट गारना गालांलाय कमेन्ट गारना गालां आङो नायना होगोन आंनि भिडिअ कमेन्ट गारना गालां दै कमेन्ट गारना गालां आं नायना होगोन टेनसन लानाङा सोर सोर दङ कमेन्ट खालामना होदो दे दैजिरिया मादों
मासे हिंसाम नुथारबाय खखाबनि दारिखौ मोजां नुवाखै दादा खखाबनि दारिया मोजांसो इयो मोजांसो दारि आंना बिबार मोनालाय बहा दंब्रा बिबार मोनखौ लिंना लाना फै जेंगावा मा बुंखो I can only see now but not comment okay thank you so much on थानायनि थाखाय okay thank you so much on रायलायग्ले okay जेंगा okay thank you so much जेंगा ओमफ्राय सोर दङ दे दारिखौ हास' दारिखौ हास' आदसा हास'आलै दारिखौ हास'लाबाय नङा ओमफ्राय मा बुंखो बिबारा सोरां SD नाव आदसा होमबा नोंबो सोरां SD नाव मोनो बे होमबा आरोना देनजारलै नोंहा सिरिट मिथिखायो आङो नोंखौ गंसेजों बेरायदों गंसेजों उन्दुं होननानै देनजारना नोंबो बेरायनायाव थेंक्स सो माच दोननोसै आङो रावबो गैला कमेन्ट खालामा माथो दोननोसैलै आङो एलबि दोननोसै टिनिसा गारो ने बोला है हाय हेलो गुड इवनिंग बोल हेलो गुड इवनिंग हेलो कैसे है हेलो फ्रेंड हाउ आर यू हेलो बता दीजिए कैसे हालचाल why what happened bro bro मा बुंनो रावबो माथो कमेन्ट खालामा ब्र कमेन्ट खालामदो दे जेंगाव ब्र मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे ब्र जेंगाव ब्र मा ओंख्रि जानायमोन दैज्रिया माने दहायनो बुंखानाय सानाव थांगोन होनना दहायनो बुंखानाय सानाव थांगोन ना माखौ सानाव थांगो बुंखोब्रा आं बुजासै रामिका अन थैंक यू सो मच टिनिसा गारो ने बोला है ओ आई एम गुड बोला अच्छा टिनिसा गारो और क्या सब्जी खा के आया है बोलो अच्छा होना चाहिए अच्छा ही होना चाहिए हालचाल अच्छा होना चाहिए और एवरीवन गाइस कौन है प्लीज कमेंट कीजिए कमेंट कीजिए कमेंट जोंहा माइ गिराइब्रिन बिजि कुरी एट दा चिकेन केरि एन्ड पापर आदसा गोथाव माथो बिराद गोथाव माथो ओंख्रिया ओमफ्राय जोंना फुजाया मोनदों हाय दे हेल' आब' फुजा आब' माबोरै खबर सबर मा खालामदों खोन्थाहरदो दे हेल' बेनिफ्राय जोंना इलिटान आ गया ट्रिपासा ऑफिशियल ना ट्रिपासा ऑफिशियल हाय हेलो ब्रो लाइक डन थैंक यू सो मच ब्रो इलिटान थैंक यू सो मच मेरा एलबी स्ट्रीम है कि मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच बेनिफ्राय RA मुसाहारि
ओंखाम जाखांबाय नामा ओंखाम जाखांबाय नामा मा ओंख्रिदो ओंखामखौथ' जाखांबायमोन ओंख्रिया जोंना दाउ भाजा ओमफ्राय थालिर बिबारजों आलुजों भाजासोमोन आरोना फुजाया मा होनदों मोजां आगैनो अके थेंक इउ स माच आब' मोजां नङालै मोजां नङा ओमफ्राय नोंहालाय माबोरै खबर सबर आंना खबरा बिदिनोलै मा बुंनो आब' अनामिकाया मा बुंदों बिबारा खोथा होखानाय दं मोनायाव थांगोन होनना आदसा बिबारा खोथा होखानाय दं आरोना गुड अनामिकाया मा होनदों हाय बिमा सना नामदों आरोना नै अनामिकाया ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामना होदो मबाइलाबो दाम खमिना फुजा बिमा सना मा ओंख्रि जायामोन होनना सोंदों आरोना टिनिसा ने बोला है चिकन सब्जी हस्बैंड फेवरेट हस्बैंड बोरो आपका जैसे है अच्छा आपका हस्बैंड बोरो जैसा है ना अच्छा अच्छा गुड गुड फुजा ने हेलो फुजा आबा मा होनदों मा ओंख्रि जाखो सनाफोरना बुंदों लिटान ने बोला है ब्रो आप कहाँ का ब्रो आपका ना क्या है ब्रो आप खाना खाया है हाँ मैं खाना खा लिया ओमफ्राय दैजिरि ने बोला है दादा नों मा एसे समायना नामदों आं समायना नङालै समायना नङा आं मिनिनो रोङालै आङो ओमफ्राय मा समायनाखोब्रा आं बोरायरायसो नांनि कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ फुजाया मा होनदों जोंना अमा खुमब्रासो बिमा बा अमाजों खुमब्रा मा एसे गोथाव जाखोलै आब'मोनालाय लिटिल ने बोला आपका टाइटल क्या है ब्रो मेरा टाइटल गोवारी है मतलब बर' है मैं बर' ओमफ्राय दैजिरिया मा बुंखो जोंना दालि ओमफ्राय भाजा एम्फौ दालि एम्फौ भाजासो आब' फुजा दाना एम्फौ भाजा आदसा दालि एम्फौ भाजा आरोना मासि गोथाव टिनिसा ने बोला है आप कहाँ रहता है आप लोग तो बेंगलोर में रहता है बेंगलोर में रहता है कि शॉर्ट हस्बैंड बेंगलोर में अच्छा मैं आसाम से हूँ मैं आसाम में रहने वाला हूँ और आप बेंगलोर में आपका हस्बैंड बेंगलोर में अच्छा गुड गुड पूजा माधव ए गोथाव आगै दैजिरि होनदों लिटिन ने बोला अके ब्र थेंक्स बोला अके जेंगाव मा होनदों फुजा आब' जागौमोन आंबो अमा खुमब्राखौ नामदों आरोना ओमफ्राय जोंना अनामिकाया मा होनदों जोंना दालि अमा बेदर एवनाय आरो खै बेद एवनाय दाना खै बेदर एवनाय दा आदसा जोंना फुजा मा होनदों फैदो जानोबा नामदाना फैदो जानो मा होनो फुजा आब'आ थांबाथायबा जाहोनाय नङा ने मबाइलावबासो फैदो होनना बुंदों जोंना जेंगाव ब्र नै बेदर एवनाय दानो मा होनो मोनै बेदर एवनाय दाना आदसा मोनै माथो भाइरेल जालाब्रा दसेनो भाइरेल जादोंमोन खारजोब्बाय नामा जेंगावा मा बुंखो जोंना येस ब्र नामजारा अनामिका अन थेंक इउ स माच फुजाया मा होनदों बा बिमा ओमफ्राय मै मोना ब्रा आदसा मैसो नामदारना खोनाङो
pronunciation जायाखै दैजिरि on thank you so much जांगिला मादो net problem bro ले bro net problem मा खालामनो आरोना net problem लै net problem आंनाबो गल जादों नामा खोन्थाहरलाय लोगोफोर everyone guys गल जादों नामा खोन्थाहरलाय लिटन ने बोला है ब्रो सब ज्वाइनिंग करने किलो एक बोलो हाँ ई बोलो हाँ एवरीवन गाइस लिटन के साथ फ्रेंड बनाओ लिटन आप सभी को बैग देगा थांनाय खोनाजोब्बायलै मा बुंनो प्रब्लेम फुजा आब' नों मा गामिनि नामदारना नैलै नेट प्रब्लेमजोंनो मानसिजों सासे नुवासै आङो सेस मा खालामनो नेट प्रब्लेमजोंनो थांजोब्बाय मानसिफोरानो दिव्या ऑन थैंक यू सो मच दिव्या आपको मेरा संजय गरे लाइव स्ट्रीम में वेलकम करता हूँ मैं थैंक यू सो मच दिव्या दैजिरि वाव वाव नारा नेट प्रब्लेम लै नेट प्रब्लेम मा जाबावनो थांजोब्बाय आं हटस्पटसो लाबाय दिव्या ने बोला है मूड है बाबू को सुला रहा अच्छा बाबू को सुला रहा अच्छा गुड इसके बाद दिव्या ऑन थैंक यू सो मच दैजिरि ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए दैजिरि नेटानो प्रॉब्लम ले दोननोसै दा आङो मा खालामबावनो आरोना और एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए दैजिरिनो ब्लू रंग दे दैजिरा लं कमेंट ना राधे हाँ दिव्या राधे दैजिरि ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए और राधे लिटन ने बोला है सब ज्वाइनिंग करने के लो बोलो हाँ लिटन के साथ फ्रेंड हो जाओ एवरीवन गाइस लिटन के साथ अनामिका लिटन के साथ फ्रेंड बना लो लिटन अनामिका ऑन थैंक यू सो मच लिटन के साथ फ्रेंड बना लो एवरीवन गाइस कौन फ्रेंड नहीं है फ्रेंड बना लो अनामिका ऑन थैंक यू सो मच और कौन है प्लीज कमेंट कीजिए कौन है साउंड खालामरा मैं अनामिका ऑन थैंक यू सो मच ना दसतासिम 7 मिनिट दोबावसै आङो गैयालै लस जायो 7 मिनिट दोबावसै only or 7 मिनिट एवरीवन गाइस दैजिरि ऑन द थैंक यू सो मच ऑन थानो थाखाय आरो 7 मिनिट दोनसै आरोना सोर फैखो जोंना फ्लावार फैबाय बा फेस एलबि नामदारा फेस एलबि नामा जोंना फेस एलबि दिनै ओमफ्राय जोंना दैजिरिया अन थैंक यू सो माच आं एलबि बन्द खालामसैसोलै रावबो गैया नेटबो प्रब्लेम जागासिनो दङ फरा मिनिबाय आरोना लिटन ने बोला आपका टाइटल मालूम हो पता अच्छा अनामिका ने बोला बिबार आगै फैबाय नामदाना फ्लावर रो नामदाना ओके राहुल ने बोला फाट खाला हाँ राहुल में फाट खाना खा लिया राहुल खाना खा लिया दिव्या ऑन थैंक यू सो मच फ्लावर ओ आब' अनामिका नामदा ओ आब' नामदाना फुजिया मा होनदों जोंना आब'आ गुड नाइट आगै आं थांथ'नोसै नों दे आब' दे थेंक इउ सो माच गुड नाइट आब' सुइट ड्रिम गोजोन मोनाबिलि लाइक डान थेंक इउ सो माच फ्लावर गार्डन थेंक इउ सो माच मायदि जाखो राहुल ने बोला आसाम ना जाने नाकि आसाम जाने बिसी माने कोबा ना जाने दे माने मिस्टेक हो यार ना मतलब इतना अच्छा से आसामीज बोलने के लिए मुझे नहीं आता है मतलब मेरा एसामीज लैंग्वेज ना प्रोफेशनली नहीं होता है इसलिए मैं शर्म लगता है ना बोलने के लिए मेरा एसामीज लैंग्वेज इतना अच्छा प्रोफेशनली नहीं होता है
इसलिए ना ओमफ्राय फ्लावार बोलाय मा ओंख्रि जानाय दादा सन्जित ओंख्रिया जोंना दाउसोमोनलै ओमफ्राय थालिर मैगंजों आलुजों भाजा बन्द दा खालाम आं नायबाय थानो होनो आदसा फुजा बिमा बाय बायनो राहुल बोला ओ थैंक यू सो मच सारुना ने आगे लाइक डन थैंक यू सो मच सारुना मेरा एलबी स्ट्रीम में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच सारुना फ्लावर आंदे आबोना निखा आंदे अपना ओमफ्राय सोर सोर दङ दे लोगोफोर कमेन्ट खालामदो जोंखाबाय सेबाय कैसे हो मैं ठीक हो सारुना मैं ठीक हूँ और आप बताओ आप कैसे है सारुना और सारुना आपका हाल चाल कैसा है और आप लोग का त्रिपुरा में कैसे चल रहा है इसके बाद फ्लावर मांगो मैया नाइट आउट उदै साजोब्बाय आंहा मिनिनानै मामोनलाय आं बावबाय सोर सोर आंखौ हाबा खालामनो सोर आंखौ लेंहरामोन हाबा खालामनो नागिरना ओमफ्राय फ्लावारा मादो आं 12 निफ्राय 30 आवसो उन्दुदों मैया नाइट आउट आदसा अनामिकायालाय मा हाबा खालामनो जालाबायखोब्रा बुजियासै आङो ओमफ्राय फ्लावारा आगै सना नांबाय आरोना अनामिकाया अनामिकाखौलाय सोर हाबा खालामनो लेंहरखोब्रा सोर आंखौ लेंहरनायमोन हाबा खालामनो होननानै ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामना होदो लोगोफोर दे फ्लावारा मादो आब' अनामिका कमेन्ट हरग्रा आब' अनामिका कमेन्ट हरग्रा आदा सन्जितआ फरायग्रा आं मिनिग्रा ना आदसा खम जारला आयु अनामिका मादो मा एसे समायना नुदों कि सना मैसो जानोल' खायसो दाना मैसो जानोल' खायसो ना मैसो जानोल' खायसो जालाबायना दा आदैना बुथाना ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे लोगोफोर नाबा आंजों डायलग जाजोबसै नोंसोरो आयु मा एसे लरग' थरग' दुरबलब्रा नोंसोरलाय कमेन्ट मोनसे लिरनो बेसेबांबा टाइम लायो एसे दुरबला नोंसोरो जानायावबा ना बेदर दाउदै पनिर नाथाय कमेन्ट लिरनायावबा थाबथा थुथा आयु बिबार मा जागोनलै बिदिब्लाय ओइ बिबार ट्रानजिटखौ लानो हानाय नालाय नों बिदिबा हाया हानाय नङा नों ट्रानजिटखौ लानो ओरैनो ट्रानजिटआ खारांखासखा हानाय नङा नोङो कमेन्टसो थाबथाखो ना मा जाखोब्रा है कमेन्टसो थाबथाखो ना मा जाखो कमेन्ट थाबथाखो ना मा जाखो थेंक इउ सो माच जा आब' अनामिकानि कमेन्टआ नामदारना थाबथाबाय थायोलै एबि फैदों सन्जित लाइकल' दे गाज्रि दाम ब्र जेबो ना गाज्रि मोना ओमफ्राय फ्लावार अन थेंक इउ सो माच कमेन्ट खालामनो थाखाय अनामिका आंहा जालायबाय ओंखि बिबार सनादा आंना जालायबाय मा जालायखो नालाय ओमफ्राय फ्लावारा मा होनदों कमेन्ट सिं गैया थेंक इउ सो माच कमेन्ट इउसिंआनो गैयामोन ना आब' अनामिकाआ कमेन्ट फरायनो रोंला दादां तिनिसाने बोलाय नोङो मा खामानि मावदों आदसा आं जेबो गैयालै ओरैनो बेखारसो खामानि दंबा खोन्थाहरदो दे गारो तिनिसा काम है तो बता दीजिए मैं अभी फिलहाल बेकार में हूँ काम नहीं मिल रहा है काम ढूंढ रहा है फ्लावार होनदों कमेन्ट थेंक इउ सो माच अनामिका होनदों बिबार आगै सना नुलायबाय दादा माखो मा उल्था उल्थि बुंलाबाय थाखोब्रा
नुलायबाय फाला दामदारा मा नुलाबायखोब्रा मा ओंख्रि जाखो सना ओंखि सनजित सना गुड मर्निं आगै ओंखि सुमित सनाफोर आं थांनोसै दै सना गुड मर्निं ओंखि बसुमतारी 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 होनबाय आरोना अनामिकाया जाद जादनो खम जारला जागोनलै दिबियानि अन थेंक इउ सो माच दिबिया थेंक इउ सो माच मा ओंख्रि जाखो सनजित ओंखि सनजित सना ओंखि जिउ सोर इसोरना नोंनि खि जानाय खि सना गांजेमा आगै पंकज की मेरी जान से हु ब्रादार एन्ड नाइस डान्स लाबायबायलै नै डि बि बि आंखौ फाग्लासो होनगोन माथो मानसिफोरा बिदि फरायबाय थाबा थैसिगोन आं बिबा जाय बिबार मा हरना जोबगोन नोंसोरो आंखौ मिनिजोबगोन नोंसोर खम जारला नोंसोर सयथिबो खम जारला जागोनलै बे अल फ्रेन्ड बाय दा एवे टु लार्स इंलिश रायलायग्रा फैयो हाय सनाफोर अनलाइनआव खासो आरो मा होनखो अनामिका दिव्या थैंक यू सो मच दिव्या जाएगा ना आप थैंक यू सो मच दिव्या मैं आपका मेरा संजू करे लाइव स्ट्रीम में मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच दिव्या जोंना बिबारा फ्लावारा मिनिबा जा बिबार फ्लावार गार्डेननि फट'खौ नायगौमोनलै आङो माबायदि बोरै नायनो नुराखैलै केमेराखौ मा ओंख्रि जाखो ओंखि सना आं थांनोसै सनाफोर थाथ'दो गासैबो ना नों आंनो बा हरा ना आगै सना मोन बाय बाय सनाफोर बाय बाय दा एवे अफ दा एवे टु नाइट अल एन्ड नाइस टु नांबायलै नै अनामिकाया खाट्रा आब' अनामिका नांबाय जोंना बिबारा आरोना खम जारला सयथिबो जोंना बिबारा मा ओंख्रि जानायमोननो खोन्थायासैलै मेगन हाय सनाफोर थाथ'दो गासिबो मोसौ लागोन मेक्से लागै मा खबर आगै सना अनामिकाया हरलाबायनाया दादा सनजित नांबाय आरोना होद आं अनामिकानि कमेन्टखौ फरायलालै मानसिफोरा आंखौ माथा फाग्लासो होनना बुंगोन खानाय जारलालै मोसौ लागोन मेक्से लागैनो मेक्सेलखौ लागोननो मेक्सेलखौ लागोन अनामिकाया बे मा होनो नि टाइपआव ना नों गोदो सोरखौ मा बुंनाय बियो थुलाबानो फैखायो आरोना थुलाबायदों बेखौ फैदों आंजों रायज्लाया नामा फुल मुभि डाउनलड नायगोन र' थांगोरनि इन हिन्दी राया हाय सनजितआ आंखौ लायोबा फिन एन नाइस टु सी दा वर्ल्ड एन नाइस टु सी दा वर्ल्ड एन नाइस टु सी इउ इन एडभान्स फर मा होनखो ओमफ्राय जोंना बिबारा मिनिबाय आरोना खम जारला दे बिबार काहिनि खोन्थादोलाय काहिनि खोन्थादो दे बिबार आंना कुइसन सोंनो जालालै थैसिगोन बिबार बिदा फंबाय साब्रै ओमफ्राय सानैया समान ओमफ्राय सानैयाबो समान माने सानैया गोजौसिन आरोना सानैया गोजौसिन ओमफ्राय सानैया बिसोर सानैनि एसे गाहाय आरोना माने ओरै मडेल आरोना एसे ओरै मडेल गाहाय ओमफ्राय ओरैबायदि फाफ्लियाव मा होनो औवा जिखुनु फाफ्लियाव मोनसे बुस्थु बानो आरोना सानैबो माने बिदा फंबाय सासे गोजौजों गाहायजों बाननानै जि कुल्टां माने गाबबाय थायो आरोना सानफ्रामबो गाबोनो आरोना मा बुस्थु दे बियो
मेगन खानि बिब'आ नांबाय आरो नै ओमफ्राय जोंना सालथे नोंखौ एड खालाय एलबिआव सालथे एड खालाय एलबिआव सालथे टुगेदार एलबि होआखैना आङो माबोरै एड खालामोथाय आङो रोङा ना एड खालामनो सालथे एडनि अपसन एडनि अपसन राखोला सालथे ओमफ्राय जोंना अनामिकाया मा होनो सोर होनो आंजों बसुमतारी फरायलां टुवेल्भ लाइक ना थेंक इउ सो माच सालथे लाइक दानो थाखाय जि गयारि गुड इभिनिं ओमफ्राय खरि खरि नङा खरि आरो बिदांबाय साब्रै नङा ना गैया फेल मम' चेलेन्ज डाइरेक्ट बिबार हायोबा ना प्लेट मोनसे नोंनो मम' होगोन आङो बड'फायाव फैबा प्लेट मोनसे मम' फ्रि दे खोन्था दे आं एड खालामराखैलै जोंना सुमित सालथेया माबोरै खालामोथाय ओमफ्राय जोंना मा नामखो आब' अनामिकानि कमेन्टखौ फराय दादा सन्जय फरायगोन एबार हरबा फरायगोन सुमित सालथे जि गयारि बोरै जाखो माबोरै खबर सबर दे खोन्थाहरदो दे सालथेमोन आसोलफोर ओनसोमोन लागायना होदो दे कमेन्ट एसेनो बोरो माथो गैला लादों नामा सालथे लायाखै सालथे एकदमबारे गोथांसोलै एकदमबारे गोथां आरोना बारा लाजायालै सालथे दारिफोरा मोनोनो नै दारिया एसे जाथि जाथि जाबाय आरोना बांद्राय लोंबाय थाबा सालथे बारा थिग नङालै बारा लोंजाया आं लायाखै आरोना दिनै ओमफ्राय सालथेना ससमा गानलायलायनायावसो प्रफाइला खाथ्रालै होद सिख्लाफ्रा फाग्ला जाजोबसिगोनलै सालथे नोंजों सब देन्जार ससमा गानलायलायनायसो प्रफाइलाबो खम जारला कमेन्ट लिरग्रायानो गैलालै हरग्रायानो गैला माथो बोरो जोंना बिबारा मा जाखोलै बिबार कमेन्टआ थाबथाखो ना माखो मानो दुखु नै अनामिका हरबाय मानो दुखु होयो नों सनजित मैथा ना गुमै आयौ मा एसे समायना सापर्ट खालामबाय थानांगौथ' इउ दोनखारनाय सुमित सुनि नों मोफै गुन्दा एमाव माहि मा होनो गुन्दा एमावसो होनबाय माथो नै माइसो खासि खालामगोन आब' गावदांसो मन' चेनेल गैया ना नों ना बुंबाय नै अनामिकाया लानाय बायदि मोनदों माथो सालथे आं एसे कमेडिमेनलै गोदो बांला राव फरायबाबो एसे कमेडिमेन खालामदों आरो दिनै जोंना बिबारा मा होनना बुंखो आंनि कमेन्टआ थांलामोन दादा आदसा मानोबा थांलामोन एबा मा जालायखो नोंनि कमेन्टआलाय लायाखै सालथे लायाखै बिबारा मिनिबाय आरोना आदसा एकदम कमेन्ट माबा लिरथाराखै सालथे एकदमबारे गोथांसो आरोना बोथोरा अखा हाबाय थादोंलै सालथे मा खालामनो खामानि दामानियानो जाला सालथे नोंजोंसो थांसै आङो एसे खोन्थाहरदोब्रा सालथे खामानिखौ मा मावो इनि अनामिका हरबाय मम' खि आं जाया ओमफ्राय जोमाव आगै सनामोन आं आगैमोन फै सना हिन्जावा खारदों पापिना सं डाउनलड नायगोन सनाफोर आं थांनोसै दै सना आं लाइस एलबिआव नामजाना बिबारा मा होनदों इसोर मन'खौ खिसो बुंबाय होनदां मम'खौ खिसो बुंबायना आं मम' जोंना बिबारा जेनबायलै आंनि कुइसनखायासै बिदा फंबाय साब्रै मा होनो बिदा फंबाय साब्रै फाफ्लियाव रुजुनानै गाबबाय थायो मा दे
बिबार जगिता नार्जारि हेलौ बाबु माबोरै दङ मोजाङैनो दङ आब'खौ दङ ओमफ्राय नोंना मा खबर आब' खोन्थाहरदो दे पंकला हेलो संजीव ब्रो कैसे हो मैं ठीक हूँ ब्रदर हेलो हेलो आप कैसे हो पंकज जी सुमिरा मादो अनामिका बाजै आं मा जाखो मानो थाखाय मा जाखो आं बुंलाय ओइ माबा मा होनना बुंगोन सुमित सालथे अनामिकाया ना आसकाजों कमेन्ट टाइपिं मारिदो आरोना जानला मानला माने जि टाइपिंआव फैयो बेखौनो हरलाबायदो आरोना बेखायनो इदि उल्था फाल्था फैदो आरोना ओमफ्राय मामोन दादा होनना दाना ओमफ्राय जोंना मामोन दादा ओमफ्राय पंकजनि लाइक दान राधे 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 थेंक इउ सो माच कैसे हो मैं ठीक हूँ पंकज जी और बताओ बिबारा मादों आब' अनामिकानिया फैबाय एबार नादों पंकज राधे राधे ओमफ्राय जोंना मा बुंखो ओमफ्राय अनामिका सुमित आगै भिडिअ नायना सापर्ट मी फ्रेन्ड बिखा रेहे हे आगै सना सना हे आं थुनाया आगै आगै हे सना हे ना सिस्टार को बहुत फैयो आगै बिजामादै खि जा नों नांबाय आरोना नै पंकजनि अन बिबारा मिनिबाय पंकजनि बोला हेलो अनामिका जी बिबारा मिनिबाय पंकजनि बोला कैसे हो अनामिका जी पंकजनि बोला राधे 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 रोजे लाइक थैंक यू सो माच ओमफ्राय पंकजनि बोला अन अन थैंक यू सो माच रजिनि अन अन पंकज अन माबालै मा होनना बुंगोन सुमित सालथे अनामिकाया जानला मानला टिं मारिदो आरोना जानला मानला फैयो आरोना इना ओमफ्राय बारा मा बुंखो बिजामादै खि जानो होनना बुंदों पंकजा अन अन थेंक इउ सो माच सुमिता मारिबो थाला लां सालथे सालथे माबालै मा होनना बुंगोन मा होनो कमेन्ट टाइपिं आसका मारिदोंलै सालथे माने आसका थुलाबायदों आरोना खाल्था खाल्थानो ओमफ्राय जि फैयो बेनो फैदों आरोना सालथे गाज्रि मोनसिनबायलै नै अनामिका गाज्रि मोननायखौ ओमफ्राय पंकजा बुंदों अन थेंक इउ सो माच पंकज अन थेंक इउ सो माच बिबारा मा होनदों मिनिबाय आरोना ओमफ्राय पंकजनि अन थेंक इउ सो माच बिबारा मिनिबाय पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच अन रेनिकलि दे बारा गैला दसे थाना थांबावनोसै नोद अखा हाबायलै दांज्रां द्रांनो पंकजनि अन उन्दुनो ओंखारबायलै जोंहा कमेन्ट खालामा पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच जानला मानला कमेन्टसो होदों आब' अनामिकाया गाज्रि दामोन गाज्रि मोननो नाङा ओं ब्रा सुमित सालथे गाज्रि मोननो नाङा पंकजनि बोला अन मा ओंख्रि जाखो सना कमेन्ट नुवाखै हाय आगै मोन फै आगै सना खिजानाय आं फरायला दिनैखौ थेंक इउ सो माच पंकजनि अन थेंक इउ फरायलालै अनामिका बिबारा उन्दुनांसिगोनलै आइदै अन थेंक इउ सो माच ओमफ्राय नेकलि बा दारियानो नै फानजि दारि आंना सिनबावबायसो दारिखौ ओरैमोन नोंसिनि जाबायमोन दारिया ओमफ्राय अनामिका होनदों सुमित आगै रागा दा जों ओंखि नामदारना गैला थांबाय खोमा पंकजनि अन फरायले आब' अनामिकानि कमेन्टखौ बुंदों पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच हेलौ प्रान्जित जै मैसाहारिनि लं लाइफ अन थेंक इउ सो माच अन रेनेकलि अन आयु मा जाखो एलबियालाय आंनालाय पंकजनि अन आं मोनायाव मेगन नुवा अके मा होनना बुंदों आं मोनायाव नुवा सुमिना गैना बुंदों आरोना
पंकजनि बोला अन बिबारा मा होनदों बहा प्रानजित नुखो ओइलाब्रा प्रानजित दुलुर सना मा जादों होनना बुंबाय आरोना बिबारा बुंबाय आरोना बहा प्रानजित नुखो नैलाय खिथुमना दङ अनामिकाया मा होनदों मोनाया नुवाहाय सनाफोर दाना दैजिरि अन पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच ओमफ्राय सनजित दुलुरखौ बिखायाव जोनो नामा नों हो जोदोङो जोआखैब्रा आङो जेला प्रजिता मिनिबाय आरोना हा बिसिनायाव उन्दुबा जि गोजोन मोनलायलायो नोंसोरलाय गोजोन मोनामोना बिसिनायाव उन्दुबा आथिं फोलावलायनानै नै जि बरिया उन्दुनो ओमफ्राय पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच होद माबा माबि होथारबाय नायदै उन्दुनो ओंखारबायलै मेगना जाला माथो रोसो रोसो मोनलायलायबाय नेट गल गल आंना आं जेबो खोनायालै सनजित अके अके रजि जेबो नङा पंकजनि अन थेंक इउ सो माच दैजिरान दादा मा कमेन्ट बेलाय उदै साजोब्बाय मिनिना दाना रजे अखाबो हादों आदसा जोंखैबो एसे थाबैदों ओमफ्राय जोंना प्रानजितआ सनजित नामजादा मा जाखोब्रा नै प्रानजित माबा मिनिलाबायबायसो दैजिरिया मा होनदों कमेन्टआ बिदिसो आरो अनामिका अनफ्रां पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच बिबारा मिनिबायल'लै नै बिबारा आंनि कुइसन जायासै बिदा फंबाय 10 जन बाक्सु लाना खारो मा दे खोन्थादो दे बिबार ओमफ्राय बिबारा मा होनदों आब' अनिका कमेन्ट नामजादा पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच जोंना प्रानजित मा ओंख्रि जाबोखो पंकजनि बोला अनन अनामिका अनन थेंक इउ सो माच प्रानजितआ सनजितल' नायबायलै मा जाखोब्रा मा जाखो बांद्राय गोजा लोंना दारिया जाथि जायोनो नै आंनाबो जाथि जाबाय एकदमबारे दारि नांलायलायनानै लोङोना आङो ओंखायनो गोजा जाबाय आरोना अनामिका अन थेंक इउ सो माच पंकज अन थेंक इउ सो माच खांख्राइ गोलैयो ओंखायनो खांख्राइ होनना बुंदों ओमफ्राय पंकजनि अन थेंक इउ सो माच प्रानजितआ मा होनदों पनिर आलु आरो गोथाव गोथाव जाथार माथोंलाय ओमफ्राय अनामिका पंकज अन थेंक इउ सो माच बिबारा मा होनदों बिदिखौ हरनो नाङा आब' अनामिका नांबाय पंकजआ अनामिकाया मा होनदों पंकज जि गुड मर्निं बोल रहा है पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच दे प्रानजित नोंनाव खनसे कुइसन खालामबावनोसै आङो गोजौनिफ्राय गोलैबाय दुमदुमा बियो बुङो आंखौ खुदुम मा दे बियो उन्दुनो ओंखारलै पंकजनि बोला अन बिबारा मा होनदों मिनिबाय पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच हाथाय सादोंलै नै सादों हाथाया नै एम्फौ जायाखैब्रा आंनाव एम्फौ जायोलाबायनो एथ' साफा खालामो आङो बिबारा मिनिबाय पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच अनरेनेक्लि ओमफ्राय पंकजआ होनदों खान्थालदो जायासै सानजाब लेखायावसो बिराद दंलै आं सानजाब लेखा प्रानजितआ मैया आंनि डाइलग खोनायासै खोमा जोंना पंकज अन खाया आबनामदों जोंना सारदिंला दंमोनलै जेब्ला जोङो स्कुलनिफ्राय 12ता जायोना आयौ ओमफ्राय हरनै दादा सनजित ओमफ्राय मा होनो स्कुलाव जोंना सार जेब्ला हाफ टाइम जाखांनाय उनाव सानजाबल' फरायोमोन सानफ्रामबो जोङो आरो सानजाब फरायालासिनो सानजाबनि खिथुमोना मा दं बेखौसो फरायोमोन आरोना दा खर' बुयोमोन जोङो मिथिबायना सारदिंलाया हाँ अनामिका जी मेरा खाना हो गया बोल रहा है पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच पंकज ऑन रहने के लिए थैंक यू सो मच पंकज आपका हाल चाल कैसा चल रहा है अच्छा है ना पंकज बिबार आगै सना सुमितआ थांबाय नामा रागा जादों नामा नामदों आरोना रागा जादोंथ' आरो ओमफ्राय पंकजनि बोला ऑन थैंक यू सो मच पंकज ऑन थैंक यू सो मच दुखुथिया जिउ हेलो दुखुथिया जिउ मस्ट वेलकाम हेलो ब्रो मस्ट वेलकाम रागा जोंनो नाङा अनामिकाया मा होनदों अके प्रानजित अके पंकज जी बोल रहा है पंकजनि बोला अन बिबारा मा होनदों जेबो नङा आब' अनामिका होनना होनदों पंकजनि बोला अन ओमफ्राय पंकज दुखुथिया होनदों हाय हिंसाम दे हेलो हिंसाम नङालै नै बोराय मडेल जाजोब्बाय दारि सारि मोनजोब्बाय पंकजनि बोला मेरा हाल साल
आच्छा हे आच्छा हा आच्छा होनासै पंकज अन फ्रान्जिदा मा होनखो मामोन आं गोसोआव गैला नों माबा मा होनो बेहेल फिथाइ बेहेल ओमफ्राय पंकजनि बोला अन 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 थेंक इउ सो माच बिबारा मा होनदों मा बुंनायमोन नों आब' अनामिका होनना बुंदों आरोना पंकज अन जोंना दुखुथिया हादबाय आरोना आइ एम एक्सेप्ट ओमफ्राय पंकजनि बोला अन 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 दुखुथिया 15 लाइक दान थेंक इउ सो माच अनामिका आं गोसो जाना लिराखैना आगै बिबार होनदों पंकज अन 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 बिबारा मा होनदों बिल फिथाइ बिल फिथाइ बिल फिथाइ आं बुंखाबाय जोंना पंकज अन बिबारा बेल फिथाइ प्रान्जिता मिनिबाय आरोना दुखुथिया मा होनदों माथो खावलाय गिदिर गिदिर जाथारबाय सना खावलाय गिदिर नङालै नै हाथाय सानाय ओरै बुदोंलै ओरै बुदों नोंसोर मिथियाखै ओरैब्रा निग्रुआ मा होनोमोनलाय गुस्थिया अरजानानै आरोना ओरै जानायब्रा फेसबुकआव नुयोना ओमफ्राय जोंना बिबारा आब' अनामिका मिथिखादों होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना पंकजनि बोला अन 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 बिबारा मा होनो जेबो नङालै आब' होनदों पंकज अन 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 दुखुथिया अन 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 मिनिबाय पंकज अन दुखुथिया अन बिबारा मिनिबाय आरोना पंकज अन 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 दुलुर सना आव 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 होनना बुंबाय आरोना जोंना प्रान्जिता पंकज अन दुखुथिया मा होनदों प्रान्जित सार होनना बुंदों बिबार पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच एभ्रिवन गाइस प्लिज कमेन्ट मेगन जाला दुखुथिया अन थेंक इउ सो माच दुखुथिया अन थानो थाखाय थेंक इउ सो माच रोजा रोजा साबायखर साननाय हनाय जाथों आशिर्बाद होबाय आं खदासिथु लोगोफोर साननाय हनाय जाफुंजोबगोन गासिनाबो ओमफ्राय दुखुथिया चिरां होनना थेंक इउ सो माच दुखुथिया अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच मेडाम आं हा इन्टारेस्ट दाना मेडाम आं इन्टारेस्ट दाना जोंना अनामिका होदों नै अनामिकाया कमेन्ट नामदों थेंक इउ सो माच डाब्लिउ थ गेट दा डे अफ माइ लाइफ एलवेज बि सनजित पापि सुनि हे सनजित टु सना संसार मुदिस आगै आं नोंजों रायज्लायनाय जायाखैसै गाज्रि दामोन नों नै मा बुखोलै अनामिकाया दुखुथिया प्रान्जित नामदों ओमफ्राय जोंना दुखुथिया ओमफ्राय पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच दुखुथिया बङाइगाव हेल' हेल' बङाइगाव मस्ट वेलकाम थेंक इउ सो माच रोजा साबायखर ओमफ्राय रजे अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच ओमफ्राय सोर दङ रजे अन थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना सोर जोंना मा होनो दुखुथिया अन थेंक इउ सो माच दुखुथिया अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच मा ओंख्रि जाखो सना दाना जोंना ओंख्रिया दाउ एवनायसोमोन दै दाउ एवनायमोन आरोना ओमफ्राय मा होनो बुंगोन बेखौ थालिर मैखुनजों आलुजों भाजा आरोना ओमफ्राय जोंना मेडाम जि नाम बुंदों जोंना मेडाम नाम बुंदों रन्जिता पंकजनि अन रजे अन पंकज अन रजे अन दुखुथिया सार नाम दाना हेलौ दुखुथिया नों मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो नों मा ओंख्रि जाबोनायमोन पंकजनि आङो माबा खालामथारसोलै इयो कपिराइट फैथारसै नेटानो थांलाय फैलायलै होनब्रा दुखु मोनबाय आंनो आरोना आं दोननोसै दां नेटानो थांलाय फैलायलै आं दोननोसै दां लोगोफोर आं दोननोसै दां नेटानो थांलाय फैलाय माथो मेगनाबो जाला उन्दुनो ओंखारबाय आं कमेन्ट फरायला दै मैं कमेन्ट नहीं पढ़ेगा रे मैं नींद आ रहा है थैंक यू सो मच पंकज थैंक यू सो मच बाय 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 अके दुलुर बहा गामियावसो ना दुलुर बा गामियावसो नांदोंना जारलै प्रान्जितआ दुलुरजों गुलु गुलु नामा प्रान्जित अमाया हामगोन हामाखै मेडाम बाय अके दख'ना गोदान बोथोराव थांनोसै उन्दुनोसै आं वाइटि होनदों
सार बाय बाय अके दुखुथिया थेंक इउ सो माच बिबारा मिनिबाय आरोना बिबार दोननोसै दां आंबो उन्दुनो ओंखारबायलै उन्दुनो ओंखारबाय प्रानजितआ बायदों अके प्रानजित बाय बाय हेलौ हेलौ प्रानजित थेंक इउ सो माच मादो जालायबाय आब' अनामिका बिबार गाज्रि दामोन दै बायदै आं उन्दुनोसैलै मेगना जालालै थेंक इउ सो माच रोजाब रोजा साबायखर अनामिका थेंक इउ सो माच प्रानजित थेंक इउ सो माच दुखुथिया थेंक इउ सो माच बिबार थेंक इउ सो माच अनामिका थेंक इउ सो माच ओइ आगै सना सं नामदा बिबार थेंक इउ सो माच बिनिता हेलो हेलो बिनिता और भैया कैसे हो ठीक हो मैं बिबार थैंक यू सो मच एवरीवन मैं बोलाओ रे नींद आ गया कैसे क्या करेगा कुछ माबा नङा ब्रा ओंखारबाय आं गाबोन होगोन दै नाइट एलबि नोंलाय मा नाइट एलबि होलाबायनोब्रा बिबारा बाय बाय पंकज प्रानजितजों बिबारजों कुछ तो दाल में झोल है कुछ तो काला है रोजे ऑन थैंक यू सो मच दादा सनजित नामधारना बिबारा ओमफ्राय जोंना अनामिका होनदों रोजे आगै सना बिबार आगै सना थैंक यू सो मच you too you and happy to you and your थैंक यू सो मच मैं हैप्पी हमेशा जिंदगी में ना हमेशा हैप्पी होना चाहिए देखो मेरा फेस देखो मैं कैसे हैप्पी रहता है इसलिए मेरा जिंदगी में हैप्पी होना चाहिए बिनीता हैप्पी होना चाहिए हाँ दुलुर कल आव रायज्लायना समाधान खालामना लादो नोंहा मा बुंखोब्रा प्रानजित ओमफ्राय सनजित सना आं गाबोन होगोन दै फै आगै सनामोन आं हिनजावफोरनि थांबायलै प्रानजित नोंलाय मा बुङो दुलुर सनजितनो कल हरदो नामजारना बिबारा मिबाय प्रानजित माबा दुलुर सनजितनो कल हरदो होनलायलायबाय नै दिना प्रानजितआ आंबो बुंनोसै होमबा बिबार कल हरदो इनि बेखौनो नेगासिनो दङ ओंखाम जानाय माने खिनाय माने कलआव थायो नोंसोरलाय ना धेमालि होमबा खम जारला सयथिबो बिनिताने बोला इंग्लिश बी पार्ट पेट लेता हाँ है मुझे बहुत अच्छा लगा है कि मेरा इंग्लिश हार्ड है कोई जल्दी नहीं पता है अच्छा बिनीता और आपका हाल चाल कैसे है बिनीता कौन सा सब्जी खा के आया है थोड़ा बता दीजिए ओमफ्राय जोंना सनजित गुलु गुलु प्रानजित गुलु गुलु नों खम जारला मैसो हारिनि जै मैसो हारिनि दुलुर हर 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 माबार नाम आरोना जोंना आब' अनामिका मिनिबाय बिबारा बिबार आगै जोंसो बिबार आगै जोंसो रायज्लायगौमोन आगै नामदारा जै जै नारना दिबायने बोला अनन थेंक इउ सो माच बिनिता थेंक इउ सो माच आं दोननोसै नामा लोगोफोर मा एसे समायना नुदों कि सना सनजिता समायनाखा आङो समायनाखायनोथ' साथाम साब्रै सिख्लाफ्रा आंनि गोसथोयोब्रा माबायदि मिनिस्लु थानो रोङो आं मिथिबायना ओंखायनो सिख्लाफ्रा आङो फाग्ला जायोब्रा ओमफ्राय रजि नामदारना साहे ऐसा है क्या ऐसा ओमफ्राय बा दुलुर नांबायलै बिबारा मा अनामिका मा होनदों सनजित आइ लाभ इउ सना नांबाय बिबारा मा होनदों गाबोन हरगोन आब' अनामिका कल बा बिबारा ओमफ्राय बड'फायाव फैनो होननाया फैला बिबार बड'फायाव फैलाय सानैजों एलबि होनो जोंहा एकदमबारे प्रानजित अनामिका मोनखै मेगन साहोजोबनो प्रानजितजों जुदि जोङो
बिबारजों आंजों जुदि दाबायदाव एलबि होयोबा ना बड'फायाव ट्रानजिट नालाय आरो उदालगुरिजों उदालगुरि ओमफ्राय बिथा अन थेंकिउ सो माच अन थेंकिउ सो माच बिनिथा ओमफ्राय दिङाया मालै माबाय थानायखायखो